जों बेखौनो फोरमायगोन जे बिथांमोनहा जे इउपिपिएल दोलोनि दिनैसिम बिथांमोननि जेनिखि इउपिपिएलनि सायाव सेक्रिफाइस बा मावदान दङ होननानै जोङो दिनैसिम जोङो नुवाखै। खारन बिथांमोनहा बिथांमोनहा दिनै दैदेनगिरि होननानै लादों बिथांमोनहा इउपिपिएलनि सासे एबा चिरांदुवार समस्तिनि सासे दैदेनगिरिथार बेबायदि नङामोन। जास्ट मोनसे समाव बिथांमोनहा सापर्टार हिसाबै खामानि मावदोंमोन बेखिनि। बेनिखायनो जों बेखौनो क्लियार खालामनो लुबैयो बिथांमोन थांनायाव दिनै जोंनि दोलोआ एबा समस्तिया आखु सिगुर आवगासेबो जोंहा जेबो खथि जाया। मानो होननानै बुङोबा दिनैबो इउपिपिएल दोलोनि जेनिखि निति आदर्श इउपिपिएल दोलोनि जेनिखि भिजन बेखौ मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल दोलोआव दिनै बरंस जयेन जाफैनायसो दिनै नुबाय थादों। बेखौनो फोरमायनो मोनदेरनानै गोजोननाय मोनबावगोन जे बावैसो सिगां जों ससियेल मिडियानि गेजेरजों जे नुनो मोनदों जे जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं एक्स प्रिन्सिपाल मानगोनां डक्टर रन्जित नार्जारी साराबो दिनै इउपिपिएल दोलोआव बरंस जयेन जानायखौसो दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। दा बावहाय बेखौनो फोरमायो जे इउपिपिएल दोलोआ दिनैसिमबो मोनसे मोजां उद्देश्य गोनां भिजन गोनां बयखौबो लानानै खामानि मावनो हानाय बयखौबो बिसासाव लानानै बयनोबो अननाय होनानै खामानि मावनो हानाय मोनसे दोलो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव। ओंखायनो दिनै जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रन्जित नार्जारी सारमोन बायदि समाजाव गोदोनिफ्रायनो अबदान होबोनाय समाजनि मोजां मावबोनाय बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोआव दिनै आरो जयनिंसो जाफैबावनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो मानगोनां डक्टर रन्जित नार्जारी सारनिसिम 14 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जों सारखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो बरायो आरो साबायखर बावो। आरो बेखौनो जोङो खावलायबावनो लुगैदों बा फोरमायदेरबावनो लुबैदों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि जेनिखि टीम बिथांमोनहा गोबां दङ होननानै बुंनानै लादोंमोन। नाथाय मैया बिथांमोनहा 193 जाबाय होननानै फोरमायदों आरो गोबां थाबोबावदों होननानै जोङो जोंनि सिगाङाव बिथांमोनहा फोरमायदों आरो भबिष्यताव फैगोन होननानै बिथांमोनहा बुंदों। दा बेवहाय जोंबो नुदों नंगौ बिथांमोनजों लोगोसे जोंहा माखासे जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा दोलोनि निति आदर्शजों मिलायनानै खामानि मावग्रा माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा दंफायोमोन निस्सय बियो सैथो। नाथाय मैयानि दिनाव जाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा इउपिपिएल दोलोनि निति आदर्शजों जेब्लायबो मिलायनानै खामानि मावग्रा बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव जयेन जाहैनाय लोगो लोगो बिथांमोनहा बै हान्जानिफ्राय ओंखारनानै दिनै थानायखौसो जों नुनो मोनदों। बेनिखायनो 14 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन नोंगौ थांनाय माखासे समाव माखासे मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय माखासे साधारन व्यक्तिगत भुल बुजाबुजिनि थाखाय बिथांमोनहा थांनाय इलेक्सनाव जुदिअ जोंनि इउपिपिएल दोलोखौ एरायनानै बिपिएफखौ सापर्ट खालामदोंमोन। नाथाय बिथांमोनहा जोङो मिथिगौ इउपिपिएलनि दोलोनि निति आरो आदर्श मानगोनां प्रमद बर' सारनि जेनिखि निति आदर्श बेखौ जेब्लायबो मान होयो सन्मान होयो। ओंखायनो जोङो दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायगोन जाय बिथांमोनहा मैया बिथांमोनजों थांफायाखसै बा बिथांमोननि जेनिखि कुटनिति बिथांमोननि जेनिखि सार्थ लबि बेखौ हमनो हानानै एरायनानै थाबाय बै बिथांमोनखौ जोङो जोंनि दोलोनि फारसे फैनानै खामानि मावफैफिनगोन होननानै जोङो मिजिंथिनाय आरो आसा दङ। आरो बिथांमोनहा जोंनि माखासे दैदेनगिरिनि गेजेरजों दिनैसिम जगाजग खालामबाय थादों होननानैबो जोङो मोनसे सर्सआ दिनै जोंनिसिम क्लियार जाफैदों। नोंथांमोननि जे इउपिपिएल दोलो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ थिरांथा मोनसे हाबा मावनो थिरांथा लायोब्ला जोबोद गोहैलो होनदों। हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौनो बुङो बेखौनो फोरमायदों। मा बुंगोन बे समाव? बेखौथ' दिनै आंनि खुगानिफ्राय बुङोब्ला बियो सत्यथार होननानै मानसिफ्रा नङाबो सानफ्लांनो हागौ। नाथाय जोङो मानगोनां
दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिडियानि गेजेरजों दिनै मेल मिथिंनि गेजेरजों गावनो बुंथिबाय थादों जे दिनै बिटिसिआव जिखिनि बिथाङा फिथा हाबाय बायदों अन्थाइ खाम्फा गायसनबायदों बियो थांनाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरकारनि समाव जेनिखि सेंसन जानाय खामानिखौसो बिथांमोना दिनैसिम फिथा हाबाय बायदों होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों। दा बिनिफ्राय बेनो प्रमान जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सारा बुंनाय बायदि जुदिअ डिसिसन मथे बुंनाय मथे खामानि जुदिअ मावनो हायोमोनब्ला दिनै जोंनि बाहाय थानायनि बादैबो बे चिरां समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय सोंनानै लानो हागोन जे नैबे मास मोनब्रै समाव हाग्रामा महिलारिया जिब्रै नं चिरां दुवारजों लोगोसे बे खाथि खाला अर्थात बिटिआर ओनसोलाव दिनै गावनि सरकारनि समाव मा मा खामानि मावखो बेखौ रायजोफोरनाव सोंबा आल्टिमेटलि बेनि रिजाल्टखौ एबा बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रानो होगोन होननानै आङो बिसास खालामो।